एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ बुथारनो धमकि होनाय सासे व्यक्ति ओंखारबोनाय जोङो नुनो मोनदोंमोन। कमेन्ट बक्सआवहाय मोनसे भिडिअआवहाय लिरहरनाय, ओमफ्राय बे भिडिअखौ आंबो बानायनाय जादोंमोन, माने बे कमेन्टखौ लानानैहाय माने सोर बियो होननानै, आरो बिनि गेजेरावहाय सिरि सिरि नागिरबाय थानायबो जादोंमोन। दा बिथाङा खुद गावनो माने नुजाफैबाय। ओमफ्राय काहानिया मा बेखौ नोंथांमोना गोबाङा नुबायबो जानो हागौ आरो गोबाङा नुवाखैबो जानो हागौ। जायफ्रा नुवाखै बिथांमोननि थाखाय बे बाथ्राया एकदमबारे इम्परटेन्ट, खोनासंनो गोनांथार। आरो दा बिथाङा मा मा बुंखो आरो लिरग्राया सोरमोन, खुद गावनो लिरमारदों ना सोरबा सासेया लिरदोंमोन? रायजोफोर, नैबे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो क्लियार बाथ्राखौ फोसावनो थांगासिनो दङ। आरो नोंथांमोना बे बाथ्राखौ खोनासं। आरो मेन पइन्टआवहाय जोङो बिथांनि बुंनायखौ खोनासंखांनायनि उनाव थांगासिनो दङ। आं दहाय फुङावहाय एमजि ब्लकआवहाय नुदोंमोन मोनसे राजु बसुमतारी, बसुमता ना बसुमतारी जायखिजाया आंथ' लिरनो रोङा। ओमफ्राय बसुमतारी ना, आंथ' बसुमतारीमोन नालाय गोदो। ओमफ्राय मा बसुमतारी लिरदों ना बसुमता लिरदों आं मिथिया। आं फेसबुकखौ माने सासे नेपालि मानसिखौ बानायनो होदोंमोन नालाय 2018आवहाय, थ' बै फट'आबो 2018आवनो होदों फेसबुकआव आरोना। थ' नै दाख्लै सानब्रै, दिनैजों सानबा जाबाय, बे मबाइलखौहाय सासे अदालगुरिनि द्राइभार, आंजोंनो लोगोमोन गोदो, लोगो मोनलायखानायमोन सालाङाव गारि सालायबा। बे माने बेहाय फैनो जयन्तियाव फैनायखायनो आं लोगो मोननायखाय लाबोदों। थ' आंनि मबाइलखौ बियो बेगनिफ्राय बर'ना लांदों लाङा आंथ' मिथिया, आंनावथ' मबाइला गंनै नालाय। थ' आं गोदान लादों दाख्लै बावै, बे गोदानखौ आं इउस खालामनानै गोजामखौ माने आं न'आव लांनानै बिफाफोरनो बा बिमाफोरनो हैगोन होननानै आङो बेगाव दोनदों। थ' बेखौ बियो इउस खालामनो लांदों। थ' लांनानै बियो आंनि फेसबुकखौ इउस खालामदों खोमा। थ' आंनि फट'खौ होनानै बियो एस एनडिबिफोरखौ दा देथारगोन मागोन होननानै कमेन्ट हरदों जाहैदों। थ' कमेन्टखौथ' आंथ' मा लिरनाय लिरदों मादों आंथ' बेखौ बुंनो रोङा, माबा फरायनो रोङा। दा बिथां इउटुबार बिथांमोना बुंना होबाय नालाय आं बेखौसो खोमायाव सोबाय, गोसोआव लाबाय आरोखि। थ' एस एनडिबि बिथां नोंथांमोन, सोरबा आंनि फंबायबो जानो हागौ, बिदाबो जानो हागौ, हा। थ' गासैखौबो आं बर' होननानै नोंसोरनिसिम माने आं खेमा बिनो सानो आरोना। थ' बे फट'आवहाय आं बेखौ आं लिराखै, जास्ट बे परफेला आंनिमोन, मबाइलाबो आंनिमोन। बै लिरना हरग्रा मानसिखौहाय आंनो दा नांगौ, आं बेखौसो आं दा नागिरगासिनो दङ। आं सानथाम जाबाय बै लिरना हरग्रा मानसिखौ नागिरनाया, खिन्थु दिनै आङो एमजि फंबायनि मा बुङो इउटुब चेनेलावहाय आं नुबाय आंनि फट', हा 2018आवहाय आं फट' खेबनाय। आंनो गार' गथ' सासे गोदो आंजोंनो द्राइभार जानायमोन, नै दादा बे नोंनि नाम्बार नामा, माबा फटक नामा होनबाय, नोंजों एखे एखे नुयो होनबाय। नायबाय आङो आंनिनो मात, ओंखाम थोरसिखौ दोनबाय आङो। ओमफ्राय हाब बोरै जाखो, ओरै ओरैहाय आङो माने न'आव फन खालामबाय, आं खोन्थाबाय आंखौ माथो ओरै ओरै बुंबायलै, आंनि मबाइलखौ खावना लांनानै इदि इदि बुंहरबाय, दा बदनामा आंनिसो जाबाय होननानै आं बुंबाय आरोखि। थ' आङो फुंनिफ्रायनो ओरै ओरै नाम्बार नागिरगासिनो एमजि फंबायनि। दा आङो बै लोगो सासेनि मबाइलजोंहाय कमेन्टआवबो लिरनो होदोंमोन गार' गथ'खौहाय, दे एमजि फंबाय आंनावहाय नोङो फन खालाम होननानैहाय आं माने एमजि फंबायनि कमेन्टआवहाय कमेन्ट बक्सआवहाय आं माने आंनि फन नाम्बारखौ हरदों आरोखि। दा सोरबाफोर एस एनडिबि बा बिदा फंबायफ्रा आंनावहाय फन खालामनाबो सोंहरनो हागोन नोंथांमोना दै। आं जिन्दागियावहाय आङो जिबनाव आङो जिब जुनारखौ बुथारना जागोन, आं मानसि बुथारनानै आङो संसार सोलिनो हाग्रा आं मानसि नङा। आंखौनो बुथारना थांथों, आं रावनिबो जिबन आङो हयथा खालामग्रा, आं बुथारग्रा आं मानसि नङा दै। आं बेनो आं एस एनडिबि बिथांमोननिफ्राय आङो माफ बिहरो, बे मानसिखौ जाहाथे आंनो नागिरगासिनो दङ। दा नोंथांमोना आंखौ नागिरनोबो हागौ, आंनो सोंहरनोबो हागौ, आं नोंथांमोननो नाम्बारबो हरनो हागोन। आंनि नाम्बारा 7005293702। दा बर'निथ' आं बुंनो रोङा, दा बेनोसै। एस एनडिबि बिथांमोननिफ्राय गासैखौबो आङो खावलायहरो, बे। लिरना हरग्राया आं नङा, जे बे अदालगुरिनि होननानै बुंदों, बिथाङाबो दायभरानो, आंनो लाना फैदोंमोन बेखौ। थारमाने थौ नों गारि मोनाखैबा आंजोंनो साननैसो थाथ' होननानै आं बिदि लाना फैदों। दा आंखौ बेबायदि बदनाम खालामबाय बियो, ना आं लिरनो रोंगौ ना मा रोंगौ। आं उन्दैनिफ्रायनो आं बिदि लेखा फरायाव आं धान्दा गैया, दाहोना थानोबो आं धान्दा गैया। आं खालि गारि सालायगोन, गारि मेकानिक जानो गोसोमोन आङो, एसे हायोबो। आं दाइभर जानो गोसो, आं दाइभरबो जादों, हो ड्राइभिंबो दङ आंनाव, नोंथांमोना नायनोबो हागोन। उल्था जाबाय, नोंथांमोना नायनोबो हागोन आंनि ड्राइभिंखौ दै, आं देखायनाबो होयो। बेनो आरोखि आंनि ड्राइभिंआ दै। आंनाव हेभि ड्राइभिं दङ, बेनो। आं SNDB फोरनिफ्राय आङो माप बिहरो, बेनो आरोना। आंनाव फनबो खालाम नोंथांमोना, जुदि नंखाय सानदोंब्ला आं मोजां खोन्थाहरगोन फनावबो, बेनो आरो। दा बिथाङाथ' निमाहा बिबाय आरो गावनो खुद गावनिनो फट' होननानै बुंनानै लाबाय, खिन्थु बिथाङा लिराखै होननानै बुंदों आरो लिरग्राया सोरबा उदालगुरिनि होननानै बिथाङा बुंदों। दा आङो सानदों आरो बिथांनि जे स्टाइल बेखौबो आङो नोजोर होदों, बियो मा टाइपनि। आङो लास्ट सेसनावहाय आङो नुफैनो मोनबाय, बियो थारैनो लिरनो रोंमारा, नैबेखौ आं नुफैदों आरोखि लास्ट सेसनाव। रायजोफोर नोंथांमोना मा सानखो बिनि सायावहाय? दा बिथाङा सारा रायजो राजाफोर आरो XNDB फोरनि गेजेरावहाय निमाहा बिबाय। आङो सानो बेयावनो बियो जोबथानांगौसै आरो बेयावनो फोजोबनांसिगौ बेखौ। बिनिफ्राय माब्लाबाबो बे कमेन्टखौ लानानैहाय दावराव खालामफिननाया मोजांसै। आङो बेखौसो नुबाय आरोखि नैबे भिडिअनि जे फुटेज नुबाय बेवहाय। दा रायजोफोर नोंथांमोनाबो कमेन्टआव फैदो आरो बेवहाय मा बुजिनो हाखो बिलकुल कमेन्ट खालामनो दाबावसै। Thank you. बर' हारि जिउ गोलाव जाथों।